আর পাতা কইনা জমতিয়া বরং হুশিয়ারन थों o kheben borong saimanai sungte kesang tongliya o tiprasani man thaimana bagai sung thirone bobaran logir oi sung arona sung saya ngai tonglai কিন্তু বরং খারানি কোনো জায়গা তংলাক তিপ্রাসনো সং আসক হয় হরি খনাই তংমানি রাং পুইসা কিসামানাই দফারানো যে ফালি তংমানি আবো সং স্রাই স্রাই সিনি মকল বুসাং সং নুকা হাইছি আবর বাগৈ রেবতি আর পাতাল কইনা নরং যে জায়গা তংনি নর হুশিয়ার কোন আমচায়া কোন তিপ্রাসা আমতে নর হাবাই মাংলাক নর পুরা ওয়ার্নিং হাইছি जों आबोर बागै जत तिप्रा हासनि तिप्रा सारक नरनि बागै जों पुरा रिएक्शन खायना हायछि नरक जे जागा तंगनि जों रुतुइ कारिनाय रेबती आ पाताल कइने जमाति आनोसो अबखासिनि द फानो फालि तंनाय सिनि द फानो पुरा सकलगै रां पुसा मानै तंनाय अम हेब्रनो जों बेललाइनो कन्डेम खायो बरनो जों रुतुइ कारिनाय हायछि जत तिप्रा सारक आबोर बागै जत खागोना माया गोनां ओ सिनि मान थाइनो बागै माना बागै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन तिप्रा सारकनि जे मानानै मान थाइनो माना बागै जतन लगिरनान बागै आंद्रनो बेललाइनो खाबो खोबाय कबक जागो जों तिनि तिप्रा सांगैनाय कक्तमा थुमनानि बोसांगो जों तिनि नुकजांनानै नांखा हायछि तिप्रा सारनो कइनानि बागै और जत जों तिप्रा सांगैनाय जों तिनि भिडिअ बोसांगो जों फाइनानि नांखा जों खोना 28 तारिख हाथाय कतर जों थानाय हाथाय कतर थांगाय जों जत तिप्रा सा पालबाक्सा खाबाक्साखाय जों आरो बुबागारानो चायनाय बुबागारा तमा जागो जों आजागो जों चायनाय जों आसुगै तंनाय आचनो हामबाय हायाकबा बुसकांगो गोबांमा एक्शन नङै थांमानो अबनि बागै रंनि थानि कयनानि मुसुंगो जत तिप्रा सांगै तंतै तिप्रा सानि बागै बुसुङै ताबासादि बुसकांगो आगोगै थानानि बागैसे जों हानि बागै दफानि बागै हामो तमसाय तंमानि जरा दफा चिरि खकसाय तंमानि जराव नोंखे केबङै तंनाय अब नों बजागनि बरक अबनि बागैनो जों सायमानानि नांगो जे दफा नतामो हातामो निं हासिकरि दफा सिकरि नों बर डेभलपमेन्ट खायनाय डेभलपमेन्टनि कक्सा सावैना तिप्रा सारकनो आसुकनो सुचिवै चाइ तंमानि आबो बुसुक जरातै ब जागा थाङै क्लायै तं आबो नों साकसाकनो वानसुगै नायदि जों वानसुकताय इंखा ताबुकनि अ जरा बेलायनो सिनि बुबाग्रा जों जतननो कयखा कुनो अर पार्टीनि कालार क्रै कुनो मुंसा सामं तांनानि डेभलपिंनि कक सावैनाय कालार आमहायके सनामै तांनानि कुनो कक क्रै तामु हांखे सिनि हा सिनि दफा सिनि जायति जों आबुनो सिनि अस्तित्व रखा सिनि बुसकांनि जे नेक्स्ट जेनेरेशननि जे सामं तांना नांमानि आ सामं रखनो जों यापि बगमानि बिसिंतिके जों सनामै कलांनानि बागैनो जों मावान सुग्लायो अन बागैनो जों तिनि मीडिया बुसकां फायनाय जत तिप्रा सारकनो खाबाक्सा पालबाक्सा फायनाय खोनानि सालो जत सिनि ओ आमचाय निंथुं ते गुबुन आमचाय निंथुं जत सिनि तिप्रा हानि तिप्रा सारक गुबुन हानि सिनि तिप्रा सा तंनाय रखसे गोबांमा जों ससियेल मिडिया तै नुखा गुबुन हानि आसामाव बांलादेशआव गोबांमा जागाव सिनि तिप्रा सारक तंनाय रक बरकसे हायनो खाथनै जोंनो लगिरिनानि बागै कक साइ तं हुंगे सिनि हावा तंतै तामनि बागै जों आसुक जरा सिनि हावा तंतैनो सिनि दफानि बागैनो सिनि हानि बागैनो जों केबो मुंनि बाजानाय ओ बाजानाय रक नरक सुचारांदि नरक साइमानदि जे दफा ताबुक थांताङै तंखा आबोनो गोबांमा कक सानानै थांया आसुक नोंथां जतन हामबाय तै खुलुमाया फरे खानि सालो जतन फायन होनाय खाखय आसुकनो हामबाय बुबाग्रा एकलक बेलायनो हामबाय सिनि हापिं टीवी नो तै सिनि फायमान जाखारो सिनि चेयरमैन सिकां कक साइ थांखा तै हामबाय जत भाइस चेयरमैन तै सिनि जत बुबाग्रानि वारियर्स हायके सेंक्रा ग्रुपनो तिनि जों मीडिया बुसकांगो मा फायमानि हिंगांके अबसे जेसिनि हानो दफानो हामजाक थानिबो सिनि गोबांमा बररक केसा केरिं खायनानि बागै हामिया कक सावै कक रुजु सावै बरकनो केबिंमानि बिसिंतिके गोबांमा जागावनो कायसाथाय कायसानो हामिया सावै पार्टीनि सामुं डेभलपमेन्ट होनाय सावै तंनाय रक बरकनो तिनिनो अजराव कायसा कक सानानि तामनि गांके बरक जे कक साइ तंमानि मा फात्तै सिनि दफानो बेबो सुक्लुकनानि लामाव थाङै दं आज सुक्लुक जागना लामाव हिमियावै तंनानि बागै सिनि दफारकनो खोनानि सालो जों जत पालखे बुबाग्रानि थानिबो पालबाक्सा खालायनाय खाबाक्सा खालायनाय सिनि दफानि बागै साकनो रुवै फान रुवै सिनि जत तंक्रै सिनि खा तंथकमा बाय ते खाटुंमा बायखे जों बुसकांगो आगुगै थाङै सिनि दफानि बागै सिनि हानि बागै जों सभा खालायनायनि बागै थाङै दङ अनि बागैनो सिनि लुकुरकनो जों कयनाय जे सिनि तिप्रा सांगै तंनाय रक जतनो फायदि खोनानि सालो तिप्रा सारावनो पुलेनक खुलुमनाया फराव
kokahai khana sini 28 tarik hangre stek ni bagai joto tipra hastani tipra sarang pleno khulmu ya paro te koimu ya paro khana sini kotor sobang nai sini tipra sani man thayo ti nai bubagara जों साइमन बुबाग्रा साया नंग याव नि खनारो हांग्रे स्टेट आसुक नाय आपन बागै जतो तिप्रा हास्तेनि लुकुरंग जों कइजावो जों जतो न बुबाग्रा न लगिरना नि बागै खना बुबाग्रा अबुक जाखाय खनानि सिमि बिसुक दिननो जों साइमेनया आबो आरानि जे इंडिया गभर्नमेंट नि जे सल्युशन फायासाक जों खना तिमियारो अनसन आसुक नाय साया नंग यो आसुक नाय आपन बागै जतो तिप्रासा सिनि तिप्रा हास्तेनि तिप्रा सारंग जों कइजावो केवल पार्टी नो इम्पोर्टेंट यावई तमा बीजेपी तमा आईपीएफटी तमा जेएमपी जो तो तिप्रासा तिप्रावनो जों कइजावो खना बुबागारनो जों लगिरेना नि बागै अबकासिनि नेक्स्ट जेनेरेशन नि बागै सिनि थिनां नि बागै गमासिनाबो राजनीति कतया सिनि तिप्रासानि मान थान्याव मानन बागै जों सबा ओ सब जो तो लगिरेना बागै सिनि जो तो तिप्रा हासन लुकुरनो जों हाबाय खुबानि कबुजागो अन बागै सानाय विशेष के सिनि केबेंनाय रंनो जों बेलेनो रिलो सरना मुसंगो रमनि जों रम नुखा रेबती तिफ्रा गोबां मा क खामया साइ दंमानि तिफ्रा साने बागै एंगेज स बका सुइ दंमानि जे पाताल कइना जमातिया मेंटेल बखं नष्ट जों नुखा बुसु कबर बरो जों गोबां मा बिनि तमंबो जों नुखा गोबां मा दफानि बरक सिन तिफ्रा सारक पाताल कइनि ककनो खानावै याफा खरनै जों दंगो नुगो किन्तु पाताल कइना बो हाय बरक जों तिप्रा हास्तेनि तिप्रा सार लुकुरक जों जतन साइमानका अब हाय बरक न जों पाराव कार्य तंना नांनाय अमा हाय पाताल कइना रेबुति तिपानो जों ओ तिप्रा हास्तेनि रोखलाया नांनाय बिजिबो जे